बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 24 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि सनाजुलि नार्जारिनि आबुं जायि मोजां मोननाय, चिरांनि दैमासा ब्रह्मनि हाजो, चिरांनि दैमासा ब्रह्मनि फावथायनि जोहोलावा सोरमोन? दिदोम नार्जारिनि नोंनि थाखायनो, बाक्सानि जोंसार रामसियारिनि नोंनि सावगारि, बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि जिउआ गंसे दैमा, क'क्राझारनि सुब' बर'नि जोंनि गामि आरो क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारिनि जोंनि गामि खन्थाइया सेबखांजादों।